अखा हानो नागिरदों नै जोमै खोबजोब्बाय गोजौआवहाय डेन्जार Hey guys, Khulumbai. नोंथांमोनखौ आंनिखौ मोनसे गोदान भिडिअ बरनायबाव होनाय थाबाय नै दिनैसिमबो गगा मोननायानो हामाखै आरोना दुबाइयाव फैनानै आंनिया गगासो मोनो ओमफ्रायहाय दिनैहाय आं नोंथांमोनखौ दुबाइ नामखौ बावगारदोंमोन आङो नामा जाहैबाय दुबाइ क्रिक हार्बार आरोना बेयावहाय मा दङ आं बेखौहाय दिन्थिगोन जिहेतु आंबो फार्स्ट टाइमनि थाखाय बेरायहैगोन माने बेरायफैदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड दंलांबाय थादों नामा होनो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै फुरा खोबजोबखाबाय नै गोसोम जाबाय दै बाना जायाबानो जाबाय दैबाना जाजानो गिखायो नामा दाख्लै इउटुबाव बिराद भिडिअस नुदोंमोन आरोना पुरा दुबाइयावहा पुरा बारहुंखा बिथिंबो बारनाय पुरा दै लोमनाय बिदि ओमफ्राय आंथ' थैनो गियोना बेनि थाखायनो गिदोंमोन आरोना खिन्थु इसोरनि अननायाव बिदि जायाखै दिसुन दाबो आं मोजाङैनो दोङो दाबो आं भइस अभारखौ इयावनो थानानै खालामगासिनो होनदो नोंथांमोननि अननाय आरो इसोरनि अननायाव थांनोनो बाबाय माथो गाइस दुबाइनिफ्राय मा होनबावनो ओमफ्रायहाय नै आंना बिराद मोनसे गिदिर प्रब्लेम जादोंमोन आरोना बेयाव फैनायावहाय फरेक्स कार्डखौथ' आं लावदुमनिखौ लाबोआसै आं आंनिखौ लाबोबाय आंना मा जाखो डिएक्टिभेट जाना होदो फरेक्स कार्डआनो ओमफ्रायहाय बेयावहाय लोगोनावसो ट्रान्सफार खालामनो होबाय ओमफ्राय दासो दिहुनखांबाय नै बेखिनि फैसाखौ नोंथांमोना बेसे होननानै सानदो ओरैबायसा माने जोंनि फैसाया भेलुआनो गैया दुबाइ बायदि जायगायाव बे 1L दङ आरोना फैसाया नायलाय खैखान ओरैबायदि एसेल' आरो फैसायाबो दानो जोबगोन बियो 1Lआ माने भिखारि जालांखागोन आरोना दुबाइयाव फैबाथाय जा मोजांखा नै दै पुरा ग्रीक हार्बार दिनैहाय दायो जोङो फैदों दुबाइ क्रिक हार्बार नै नोंथांमोना नायनो हागोन दुबाइयावबो पुरा दै गोजा इथिंहाय दा मोजांखा ओमफ्राय बुर्ज खलिफा नुगासिनो नै मायो दैनि दोहौ नोंबोथ' दिनैसो फार्स्ट टाइम दां ने नोङो फैबाय थिग थाकानो बेथिं दै दङ पुरा दै गोजाखा नै पुरा दै गोजा आरोना जेबो गैया बेयावहाय बिदिनो बेरायनाय माने गथ'फोरनि आरोना नै बेफोराव गथ'फोरनि गेलेनाय गोजा पुरा मानसि गोजा
पिस खा आरोना जायगाया जा मोजां मोनो फैनानैहाय पुरा पिस आरोना गथ'फोरनि थाखायबो गेलेनो थाखाय मोजां बेयाव फैयाखैमोन आङो लास्ट टाइम फैनायावहाय आरो बिराद मोजांखा आलिया माबोरै मोनखो फैनानै नोंथ' फैबाय थाखायो बेयाव आसोल बिराद बेरायहोगासिनो आरो आंखौ ओमफ्राय बिथाङा जबबो मावो नालाय टाइमिंआ माने एसे मानडेआवसो अफ मोनो स' गाबोन मानडे आं बिराद एक्साइटेड गाबोन बहाबा बेरायहैयो गाबोन नायनोसै बहा बेरायहैयो बुर्ज खलिफा नायनो थांगोन सफारि थांनोसै दायो नै लाइट्सफोरा अन जाजोब्बाय आरोना थांनोसै बिदि साहा थाबो लोंजायो बेयावहाय आरामसे थांनोसै दायो एक्चुवेलि दिनै जोंहा बेलेग बेलेगावसो थांनायनि प्लेनिंमोन आरोना खिन्थु जायासै प्लेनिंआ साक्सेसफुल जायासै जा सानटेन जाजोब्बाय नालाय आंना बेयावहा सम एसेयावनो जाखायो थिगानो पार्क बायदि आरोना एसे बेरायफैनो आराम ना दङ नै ना गथ'फोरा गेलेसोदो ना बायसा नै ना बायसा बेबो ओमफ्राय नैबेबो ना बायसा नानि खुगाया नै जा मोजां मोजां गारि दं नायलाय अदिफोरा समायानो दुबायाव बिराद मोजां मोजां थांसै लामानिफ्रायल' नायबाय दिनैयो गाबोन फैनोसै दिनै टाइम सोलाबलाना बेखौ जाना नायनो र' आंनि नाम्बारखौ लादो टेस्टी